खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बांसिनानो मोनथिखाबाय दिनैहायनि भिडिअआ मा जागोन थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैहा दिनैहाय फाइनालि आंनि चेनेला जोंनि चेनेला आंनिल' नङा जों सानैनि चेनेला दिनैहाय नोंथांमोननि अननायाव 20K साबस्क्राइब कमप्लिट जाबाय। बिनिनो आङो दिनैहाय मोनसे फिसा माने केक काट खालामनो नागिरदों आरोना जाहाथे गोसोखांथि हिसाबै थालाङो 20K जानायाव बिदि हादोंमोन होननानै। स' नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिनायखौ थाहरबाय। मोजां मोननाय अननायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम। ओमफ्राय दायो केकखौ हानानै लाग्रोनि। फैदो मा माबा सुरि मोनासै माबाखौ हाग्राखौ दायो दोनदो। बिराद हेपि जाबाय आङो 20K जाबाय आंना फाइनालि। माला 20K जागोन होनना नेनानै दंगासिनो दङमोन। थेंक इउ रामाना। थेंक इउ स' माच बयनिसिमबो। दहाय सिगाङावबो बुंखांखाबाय माने हाजार बार बुंबाबो माने मा होनो माने होख'नो हाया आरो माने जोबनो थाङा। स' दायो केकखौ काट खालामनानै लाग्रोनोसै बिनि उनावहा नोंथांमोनजों रायलायगोन। मायाबो हमदो मायाबो आखाइ खबग्राबो रावबो गैया बिमा फिसा साथामजोंनो जायोना केकआ माबाया फार्स्टआवनो मा होनो होग्रोनोसै ओमफ्राय नोंसोर सानैखौबो आङो थेंक इउ होनांगोन। मानो होनना बुङोब्ला नोंसोर सानैनि बेबायदि अननाय आरो हेफाजाबावबो आङो बेखिनियालागै दावगानो हादों। आरो बयनिख्रुइबो माने नोंथांमोनाबो आरोना नोंथांमोननिसिमबो बिसोरनिसिमल' नङा नोंथांमोननिसिमबो गोथावथार केकआ ना मानो बोदो जाखांनानैसो केन्डेल खोमोरनो नामा जायो खोमोराबाबो जायो टेस्टि ना केकआ बिराद गोजोननाय मोनदों आं दिनैहायनि दिनाव आबारादा ओमफ्राय दायो नोंथांमोनजों फंनैसो रायलायनोसै र' सेर लाबोलाय इयाव लाबोदो नोंबो केकखौ साइड खालामनांसिगोन नामा आखायाव आंना एबारजों नांना थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि खुसियाथ' आंना लाबाबो लाख'नो हाया। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि अननायाव आरो नै बिथिंजा दंना आगदाथिंजा आरो आगसिथिंजा बिसोर सानैनि अननायावबो आरो नोंथांमोननि अननायावबो दिनैहाय आंनि चेनेला 20K साबस्क्राइब माने कमप्लिट जाबाय। स' थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेनसे। ओमफ्राय माया माबायदि फिल खालामदों 20K जे साबस्क्राइब जाबाय आंनि चेनेला? आंथ' नोंखौ सिखायखाना होदोंआनो बिदिनिफ्राय बिदि जायो होननानै आवगायावबो बुंखादों। ओमफ्राय माबायदि मोनदों दिनैहाय आङो 20K साबस्क्राइबार आंनि चेनेलाव आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होनानै बिसिखिनि आं दावगानो हाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो 20,000 जानायनि केक काट खालामबाय। ओमफ्राय माया माबायदि मोनदों? मोजां मोनदों ना मोनाखै? मोजां मोनदों, दावगालांबाय थाथों पाब्लिकनि अननायाव। थेंक इउ स' माच। ओमफ्राय नोंलाय? आंनाथ' अलवेज नों नङाबाथ' जाखानायानो नङामोन ना। मानो होनना बुङोब्ला थुलुंगा होनाया माया बांसिन होदों। ओमफ्राय बिनि उनाव चेनेल खुलिनाय बा एडिटिं खालामनाय बेफोरखौथ' आं जेबोखौनो रोङामोन ना। आंनि जिथु हासबेन्ड बे नङामोनबाथाय। स' बेखौबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। ओमफ्राय बेखिनियानो आरोना दिनैहायनि आंनि केक काट खालामनाया। आं बांद्राय इमानबो मा होनो बिदि मोजां खोथा बांद्राय बुंनो रोंस्लाबजोबा। ओमफ्रायो बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय नामा बयनिबो सापर्ट मोनगोन होनना आसा खालामबाय। बेनोसै आरोना। ओमफ्रायो नोंथांमोना दा साननो हागौ केक काट खालामनायावहा ओमफ्राय नोंसिनि बाबाया बोरै होनना कमेन्ट खालामखागोन आं मिथिगो। जोंनि बाबाया बांसिनानो बिदि केमेरायाव फैनो माने एसे उसुबिदा मोनो थान मोनो। बेनि थाखायनो नोंथांमोना बांद्राय नुवा।
थेवबाबो आं समजों लोगोसे नाजालांनो सेस्था खालामगोन स' बेखिनियानो आरोना थेंक इउ स' माच बयनिसिमबो क्रेडिटआ नोंथांमोननिसिम औ बांसिनानो स' बाय बाय बयनिसिमबो बिकासनो हरदो Pwede mo nang kon. Una nga kon mabasa. oh isi jangan nih nggak nih di sana sama kan nama nggak Talaga? itu jangan nih kalian kayak sana sih ini kayak gak dalam sedang lagi deh Sanay Nigeria. Diyan.